아이고이고 남겼거든. 아이고 이사피 가는 그도 칼도 하그라마니 소원 모두 칼리. गैला प्रमद बन्धु माथो सेसो जाबाय नोंथाङा उनाव जानो होननानै बै थफ्ला खाथबनानै दोननाय बुस्थुखौ माथो रेव रेवा नारजि बिथाङा सेस मालायनोसो बुफ्रुनानै राननानै जाहोजोब्बाय दाना उनाव जाबावदो नङा होमबा अखैबाबो मोनजानाय नंला नोंथाङा दा ओरैबायदि गाज्रि अबस्था जाबाय आरो मालायनि जानांगौखौ मालाया बुफ्रुना होनानै मोजां जाबावो बे गैला नोंथांना मानि मा होनो बे राजनितियानो जोब्बाय बन्धु दिनैनि दिनाव बे ट्रेक्टर बोरायनि बै मा होनो दुगा मारा थेफा थेफिफ्रा दिनैनि दिनाव लाजिदा जाखो रायजो राजाफोर बै समाव जेब्लानाखि रायजो राजाफ्रा PMAY मानि जेनाखि न' बे न'आ हाग्रामा महिलारि सारनि दिनावनो जानायलै होनबा नङालै जोंनि UPPLआ बानायनायसो होनग्राफ्रा दिनै मा प्रुफ मोनखो नोंथांमोनालाय दिनै नोंथांनि एलाइन सरकाराव थानाय मानि मा होनो रेव रेवा नारजियारि बिथाङानो दिनै फोरमायलांबाय नोंथांमोना दिनै माबोरै गावसिनि न' होननो हाखो बिदिब्ला नङा होमब्ला रायजोफोर दा बेखौनो मोनफ्रोमबो बिथिङाव जुदि सोरबा BPF सापर्टारा माबा मोनसे न'नि सोमोन्दै बा माबा सेल्फ हेल्प ग्रुपनि सोमोन्दै बा माबा मोनसे गुबुन मोनसे स्किमनि सोमोन्दै मानि जोंनि हाग्रामा सार बानायखानाय होनब्ला नोंथांमोना बिराद दुगामारा जानानै खोथा बुङोमोन हाग्रामा बानायनाय नङा बे जोंनि UPPL प्रमद बर' बानायनायसो होनलाबायग्राया दाना नुबाय बन्धुमोन दा नोंथांमोना दिनैनि दिनाव दैयाव थब्लनानै थादो गन्थं माथेनानै लाजिनाय दंब्ला दा नोंथांमोना दिनैनि दिनाव गिदिर प्रब्लेमा बेनोब्रा बन्धुमोन मानि जेखि मावा मानि जाखानांगौमोनल' होनो नोंथांमोना मानि बै 17 बोसोरनिफ्राय लानानै दिनैसिम जेसेबांनाखि डेभेलप जादों अफिस स्कुल कलेज बा गोबां लामा सामा जादों दा बेफोरखौ नोंथांमोना जाखानांगौमोनल' बुङो फाग्ला मानसि मावाबा बै लामा सामाफ्रा हारसिङै जालाबायो नामा बै अफिसफ्रा मानसि मावाबा बेफोर अफिसफ्रा ओरैनो मैखुन बेरनायफोर बायदि बेरलाफैयो नामा फाग्ला दा नोंथांमोननि गिदिर प्रब्लेमानो बेनोब्रा माने जेखि डेभेलप मावा मानो बे जायखि फैया जाखानांगौमोनल' फाग्ला आरो मा बुंबावो बै 17 बोसोरखौ लानानै दिनै राजनिति खालामाब्लानो नैबे ट्रेक्टर पार्टिनाव खुनु राजनिति गैया खिन्थु बेखौले बुंनाया मोजांखा आरो 17 बोसोरनिफ्राय दिनैसिम जेसेबां मावबोदों बे जुदि जाखानांगौमोनब्ला नङा होमब्ला आरो 17 बोसोराव दिनै प्रमद बर' बिथाङा आन्दलनकारिसोमोन बै 17 बोसोरनि खामानिखौ दिनै प्रमद बर' बिथाङा बोरै मावफुंखोब्रा फाग्ला बिराद फाग्ला खोथा बुङो नोंथांमोननि मानसिफ्रा ओमफ्राय खोनाबा लाजिनानैसो थैगोन ओरैबायदि अबस्था दा साननानै नायोबा मानि बिथांमोनाव मानि मेलेमानो गैया आरो मानि खंख्ला मेलेमसो होनजायो दा जुदि गासिबो जिनिसानो जाखानांगौमोनब्ला दिनै मानो बड'लेण्ड दाबिनांगौमोन जाखो नङा होमबा दिनै मानो डेभेलपआबो जुदि जाखानांगौमोनब्ला दिनै मानो बर'आ जिउ होनांगौमोन जाखो दा गोबां NGB बिदा फंबायफ्रा दिनै मानो बै जेलखानायाव थानांगौमोन जाखो मानि थाखाय थानांखो बेफोरखौबो सिन्था खालामा फाग्लासो बिराद गोदाव सोराव BTC अफिसखौबो ओरैनो जाखानांगौमोन होनलाबायो फाग्लासो दिनै बे BTC अफिसा हाग्रामा महिलारि सारा BTC सुक्ति लाबोनानै जुदि बे अफिसफोरखौ लुवाबा बेयाव मैखुनफोर बेरनाय बायदि बेरला फैगौमोन नामा फाग्ला बिराद लाजिनो ओंखारलै आं नोंथांमोननि बै माखासे रावफोरखौ आरो बिराद खना खनला बायदिसिना रायलायो बेफोरखौथ' एकदम लाजिनानै थैगोन बे गिदिर गोलाव मानसिफ्रा जै खोनाफ्लांबाय दुफुं सिखारना ब्लद थांखायो बुजिनो गोरोंफ्रा मा जाम्बा होनोब्रा बिसोरलाय दासिमबो सेन्स गैया ओरैबायदि साननानै बा बुंनानै आरो दा बिजेपियाव हाबला अरुणोदयखौ दानगोननो आरो बिमा बिफानि नामा बे अरुणया BTC नङा UPPL नङा बे अरुणोदय स्किमा दिनै मानगोना जोंनि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसो मिथिबाय रावबो बे UPPLनि मानसिया दाननो हाया जों बे गोसोआव दानबावनो जायो जों गोसो जायोब्ला गोजौआव दामनानै बिसोरखौ सासे हराबानो थानो हायो
खिन्थु जों बिदि खालामा गोरिब मानसिया मोननांगौ जों बेखौ लुबैयो दा लागायलायबाय नङा होमबा रेवरेवा नार्जारि बिथाङा मोजां मोजां लागायगासिनो खिन्थु बै समाव बिथांमोना लोगोबा लागायामोन दा बिथांमोना लोगो नंला नालाय दा लागायग्लुंलाजोब्बाय आरो ओरैबायदि हेग्लुंलाजोब्बाय दिनै बेखौनो बुंनांगोन सेम राजनिथि नङा होमबा लोगोफोर बै समाव जेब्लानाखि बिपिएफआव थायो अब्ला बिपिएफनि बे उरुन्दया बायदिसिनाफोरखौ दानजोबनो होनोमोन इउपिपिएलफ्रा आरो दिनैनि दिनाव बिजेपियाव जाय थाङो मानि मा जालायबाय बेखौबो उरुन्दया स्किम माबा माबि स्किमखौ दानग्लुंजोबनो नागिरलायबाय नङा होमबा सेम कन्डिसन दा बिथांमोना दिनैनि दिनाव राजनिथिया बेनो दिनै जेनाखि सेन्ट्रेल स्किम बेफोरखौबो बिथांमोना गावसिनि बायदि एकदम दानग्लुंलाबायनो नागिरो फाग्लासो ओरैबायदि मानिखानांगौ बिसोरखौ दा दिनै मा अबस्था जागासिनो दं बुन्दुमोन एसे सानना नायनाया मोजां दिनै नोंथांमोना पावार गैयालाबानो दिनै दानग्लुंलाजोबनो नागिरो दिनै बै पावार गोनांफ्रा दिनै नोंथांमोनखौ उल्था दानग्लुंनो होनलायबायना दा मा जानांगौ जाखो अबस्थायालाय बेखौसो साननांगोन दिनै पावार गैयालासिनो नोंथांमोना बिराद सिगिनानै दानग्लुंला माग्लुंला बेफोरबायदि खालामनो नागिरबाय दिनै पावार गोनांफ्रा नोंथांमोननि बैफोरखौ दानोबा नोंथांमोना गोसोआव मा मोनगोन दा दिनै बिदिनो सिगिलायनाय अबस्थाया फैदों मानि सेम मानि राजनिथि आरो बै समाव जेरैबायदि राजनिथि गेलेदों नोंथांमोना दा थिग नैबे मानि प्रेजेन्टआव नोंथांमोना मानि बै पदम बिबारजों मानि उल्था राजनिथि गेलेजागासिनो थांगासिनो दं उल्था राजनिथि मानि गेलेजानो थांगासिनो दं बेखौ हले सिन्था खालामदो दिनै नै दाखालि कुसुगाव माबायाव मिटिं जाबाय बिजेपिनि नङा होमबा हुलु लांजोबलायबाय नोंसिना 500 जननि बारा मा थाबावनो दा दिनै बै समाव नोंथांमोना बिपिएफखौ बिदिनो बिराद थगायला थगायलि राजनिथि गेलेदोंमोन दा दिनैनि दिनाव मा अबस्था जाखो बेखायनो सिन्था खालामनो रोंनांगौ बै फैगोन समफ्रा माबायदि जागोन बा मा जानो थांगासिनो दं बेखौ एसेब्लाबो सिन्था खालामनानै लानाया बिराद मोजां बुन्दुमोन आरो मा दानगोन नामा रेसन कार्ड दानगोन रेसन कार्डआ बै दिल्लीनिफ्रायसो फैनाय बहाय बिटिसि आखायाव गैया नोंगौ बिसोर सालायदों खिन्थु बिसोर खमथाय गैया गोसो जायोबा जोंसो बेखौ सोलायजोबनो हायो दानजोबनो हायो लागावबाय था बुन्दु बिदिनो लागावबाय था मा दं एरग्लुंजोबखादो माने बिथांमोना राजनिथिया माने बिराद गाज्रि जाखाबाय नालाय आरो फैगोन समावथ' बिथांमोना ओरैबायदि होरलां होथां जासिगोन माने बै न' बोराइफोरनि रासिन दाबल जानो थांगासिनो दं आरो बिथांमोना दा दिनै सेन्ट्रेलनि रेसन कार्डखौबो दानलाबायनो नागिरो आयौ मा फाग्ला गभर्नमेन्ट बेलाय थौस आरो मा होनो बिटिसिया दिनै पावारावनो गैया होनबाय गावसोरखौ नङा होमबा दिनै बिटिसिखौ सालायदोंसो हय बिटिसिनि पावारानो दिनै इउपिपिएलनाव गैया होननानै दिनै रोखा दिनै बुंबाय रेवरेवा नार्जारि बिथाङा अब्ला दिनैनि दिनाव नोंथांमोना लाजिनो रोङो ना लाजिनो रोङा दा दिनैनि दिनाव जा बुफ्रुनांगौ बुफ्रुबाय नोंथांमोननि थफ्लाखौ बे रायजो राजाफ्राखि नोंथांमोनखौ सापर्ट खालामबावगोन ना बेखौसो सिन्था खालामनांसिगोन बुन्दुमोन रागा जोंलाबायनानै दमखिलाबायनानै लाब गैया सम बोथोरखौ नेनांगौ समा बबे लामाजों थांदों दा बा बै फैगोन समा मा अबस्था जानानै फैगोन बेफोरखौ एसे सिन्था खालामनांगौ बुन्दुमोन दिनै नोंथांमोना बिराद गोदाव सोराव खोथा बुंबोबाय थगायलाबोबाय सेल्फ हेल्प ग्रुपनि नामाव 20 लाख होनलाबायबाय राकेश ब्रह्म बिथाङा दिनैनि दिनाव बर' रायजा बा सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफ्रा दिनै 20 लाख मोनफेरबाय रायजो राजाफोर बेफोरखौनो सिन्था खालामनांगौ दिनै नैबे सरकारा जाहैबाय थगायसुला सरकार थगायनायनि अनगायै बिथांमोनाव दिनै जेबो गैया रायजो राजाफोर बे हले एकदम 100% दा गाज्रि मोननानै लाब गैया बुन्दुमोन एकदम बुंनांगौआव बुंजाखायो सम फैब्ला माने बिदिनो जायो माने गाज्रि ग्रहआ फैब्ला बेफोरबायदिनो नाना बाना जालाङो आरो लासैनो जोबलाङो आरो मा दा बेफोरखौ सब समाय गोसोआव लाखिनांगौ ओरैबायदि अबस्था आरो दिनैनि दिनाव नोंथांमोनहा माने बुंनो थाङोब्ला बिराद गिदिर माने नङै आसाखौनो होयो जायनि थाखाय जोंनि बर' रायजो राजाया माने गोजावो दा उनावसो बुजिबाय माने बैफोर बुंनायफ्रा गासिबो आसा होनायल'
खालि निरासाजोब नङा होमबा मानि मालायनि गोदोनायाव दुरुं सोनानै मानि गाहा रंजाबाय थानायनिसो बियो बेफोर नैबे माबाफ्रा आरो मा होनो बिथांमोननि बुंनायफ्रा आरो 17 बोसोरखौ लानानै बिथांमोना राजनिति खालामो नङा होमबा रायजो राजाफोर 17 बोसोराव सोरो जेनेबा असान्ति खालामबोखो नङा होमबा 17 बोसोराव हाग्रामा महिलारि साराथ' सान्तिसो खालामबोदों बिटिसिनि सुक्तिजों 17 बोसोराव सोर असान्ति खालामबोखो बेखौ सिन्था खालामनांगोन 17 बोसोराव बड'लेण्डनि नामाव प्रमद बर' बिथाङा असान्ति खालामदोंना खालामाखै बिदिब्ला दा बेखौ साननांगोन बै समाव बिटिसि लाबोनानै हाग्रामा महिलारि सारा सान्ति लाबोबाय आरो बिनि उनाव बड'लेण्ड दाबिनानै नोंथांमोना मा खालामबाय बेयाव असान्ति लाबोदोंना लाबोआखै दा बेखौनो होनो नोंथांमोना 17 बोसोराव असान्ति दा 17 बोसोरावदि सोर असान्ति लाबोदों बेखौ एसे सिन्था खालामनाया मोजां खिन्थु थिगानो दंमोन आन्दलनखौ खालामनांगौ जोंनो बड'लेण्डखौ जेरैब्लाबो नांगौ दा नोंथांमोना फैनानै दा मा जाखो एकदम मा होनो थगायनाय एग्रिमेन्टखौ लाबोनानै दा मा जाखो दा थगायनाय एग्रिमेन्टखौ लाबोनानै दिनै बर' रायजो राजा माने बर'नि मोन्थायफ्रा दिनै सोरलां बोरलां सेस दान्दिसेनो नङा होमबा दा बिसिबां दुखुनांथाव जों बड'लेण्डनि थाखायनो जोंनि रायजो राजाया जिउ बाउसोमदोंमोन जोंनि हिन्जाव माहारिफ्रा जिनाहारि जानांदोंमोन गोबां एनडिएफबि बिदा फंबायफ्रा दासिमबो जेलखानायाव जोबजानानै दं अब्ला बेफोरबायदि जोबजानांगौनि बा माबा मोनसे खथि जानांगौनि बा माबा मोनसे खैफोद जानांगौनि गोनांथि गैयामोन नङा होमबा रायजो राजाफोर दा जिखुनु भिडिअआ गोलाव जाबाय दिनै बेयावनो दोनथ'बाय रायजोफोर